खुलुमबाय बुंलाय लोगोफोरखौ एदावनायावनो बुलायनाय जाबाय दा मानसिया एसे गाज्रियैनो जखम जादों सार बेयावनो बे रागा जोंनानै फंनैसो बुबाय आरो माखासे गुन्दाफ्रा बेखौ गोबाङैनो जखम जादों गाज्रियैनो जखम खालामबाय सार बेखौ जोङो एफआइआर होनो सानाखै ट्रिटमेन्टनि खरसखौ होबानो जागोन सार औ बिदिब्ला थौ बेवाइफ्रालाय अबा थांनो ओंखारबाय नामा दिनलाय बान्दोनि मिथिं गैयामोन होनबा आदायालाय थांबाय जोंहा निजिरा बिफाया थांनो हाया होननानै बुंदों ओंखायनो खोन्थानो फैदोंमोन आं फुङावनो अदालगुरियाव थांनो ओंखारलांबाय मानसिया माथो गसंबाय थाखो फैदो बावनो जिरायफैदो दे नोंसोर मा रायलायबाय थादो आं थांसै नोंसालाय नोंसिनि खामानियाव थांदो फै जोंहा रायलायगोन दिनैहाय गोसोफ्रानो एसेबो मोजां नङाहाय बिनानाव दिनै निजिरा बिफाया फुङावनो रागा जोंदों आंजोंबो मोजां रायलायासै थानायाव ओंखारलांबाय महरखौ पुलिसा लकबाव हमना लाखिदोंनो मैया सानसेया टाउनाव दंहैयोमोन खोमा बेसो मोनथिबायो नामा सोंसोमसो फैदोंमोन आं र' आं लेंहरनि सानस्रि आइ नै नोमायंआ महरनि बाथ्राखौ रायलायनो फैदों माथो आयंसो औ आयं माबा आयं बाथ्राया बुङाबाबो जाया जाथायाथ' बहुद दुखु गोनां खोनासं बिदिब्ला आं खिथानि